खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दा समाव बयबो मिथिखादों जे बीपीएफ आरो यूपीपीएल खौसे जानानै जोंनि बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगोन नामा आरो बे खौसे जानांगौनि थाखाय सावरायनाय माखासे नुथायफोरखौबो जों दिनै नुनो मोन्दोंमोन आरो फैयै फैयै माबेबा मोनसे समाव बे सावरायनाया ड्रप जानानै थाबाय आरो बे खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ लानानै थाङै थुङै 17 इयार्स जोंनि बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि मुं लानानैसो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौ दुसिनाय माखासे नुथायफोरखौबो जों दिनै नुनो मोन्दों। अब्ला बेफोरबायदि माखासे एंगलखौ जों जुदि नायनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला बे खौसेथि जानांगौनि बाथ्राया ओरैनो सायावल' जास्ट फर आरो बे खौसेथिनि मुंजों पलिटिकेलि मोनसे डार्टी पलिटिकल इस्युनि गेजेरजों मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि पलिटिकल केरियारखौ बदनाम होनो नाजानायनि अनगा जेबो नङा नामा बेफोरबायदि जोङो दा समाव साननानै लाजायो। नाथाय सैथोथि गोसो लानानै सैथो मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों खौसेथि जानांगौनि थांखिखौ जुदि लानानै फैदोंब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा स्पेशली मोस्ट वेलकाम खालामगोन आरो बे खौसेथिनि आन्दोआव जोंनि बर' हारिनि साफा सानै लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा पलिटिकली डार्टी प्लेन पलिसिखौ लानानै बे खौसेथिनि स्लोगानखौ सिगाङाव दोननानै दिनै गेम प्ले गेलेलांनो नाजादोंब्ला बे हाबाफारिनिफ्राय गोजानाव जानानै थाखायब्ला मोजां जागोन। लोगोसे बिसोरनि बेफोरबायदि डार्टी पलिटिकल गेम प्लेया मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा। आमार हाग्रामा महिलारी डांगरियाय এই আইডিয়াটো টোটালি নেগলেক্ট কৰিলে হ'বলৈ নিদিলে তেখেতে। मानगोनां खाम्फा बरगयारी बिथांनि बाथ्राखौ जों दिनै मा बुंनो। मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङाबो जों बर' माहारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि। थांनाय 2027 जानुवारियाव जेब्ला बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन, बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआर एग्रिमेन्ट आरो बीटीसी एकर्डजों फारागथि खालामनानै जों रायजो राजानि सिगाङावनो मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायनानै होदोंमोन आरो बे बिटिआर एग्रिमेन्टआ जों बर' हारिनि थाखाय बर' फिसाफोरनि थाखाय बेसेबां मोनसे इम्पर्टेन्ट एग्रिमेन्ट जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदोंमोन। लोगोसे बे बिटिआर एग्रिमेन्टखौ नोरोगजों रुजुनानै जोंनि सिगाङाव बाथ्रा बुंदोंमोन आरो बीटीसी एकर्डखौ सोरगोजों रुजुनानै जोंनि सिगाङाव बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बीटीसी एकर्ड सोरगोआव थानो ना बे बिटिआर एग्रिमेन्ट नोरोगाव थानो होननानै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङानो गावनो जों रायजो राजाखौ सोंथि खालामदोंमोन। नाथाय दिनैयो गावनि माखासे पलिटिकल बेनिफिट्स आरो पार्सनेल बेनिफिट्सखौ लानो थाखायनो मोननो थाखायनो दिनै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा नोरोगाव थांनानै गावनि पलिटिकल केरियारनि थाखाय दिनैयो खामानि मावहैगासिनो दङ, बाथ्रा बुंगासिनो दङ। यूपीपीएल दल আৰু বিপিএফৰ যিসকলে এই আলোচনা প্ৰক্ৰিয়াত আগভাগ লৈছিলে তেখেতসকলক নিজৰ এগেইনষ্টত কিবা ষড়যন্ত্ৰ কৰিছে বুলি দোষাৰোপহে কৰিলে। গতিকে এই আইডিয়াটো এতিয়া ড্ৰপ হ'ল আৰু এই ইলেকশ্যনলৈকে এই আইডিয়াটো আগবঢ়াবৰ কাৰণে এতিয়া কোনেও নাই। গতিকে সেইটো অলৰেডি ড্ৰপ আইডিয়া। এইবাৰ চৰকাৰ কৰিব ইউপিপিএল দল আৰু সেইমতে ইউপিপিএল দলে যেতিয়া সরকার করে বিপিএফর অবস্থা কি হবো? দিनै ইউপিপিএল पार्टिया गभर्नमेन्टआव फैफिनोब्ला बा सरकाराव फैफिनोब्ला बिपिएफ पार्टिनि अबस्थाया मा जागोन होननानै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा बाथ्रा बुंदों। दिनैयो बिपिएफ पार्टिनि अबस्थाया मा जागोन मा जाया बेखौ साननांगौनि जेबो दरखार गैया। फार्स्ट अफ अल स्पेशली मानगोनां खाम्फा बरगयारी बिथांमोन बायदि दा समाव जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि लिडारफोर दङ गावबागावनि पलिटिकल केरियारखौ आपकामिं 2025 बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों सुंथानानै लाखिनो हागोन ना हाया बेखौसो गोथौ गोसोजों सानग्रो। लोगोसे गावबागावनि पलिटिकल केरियारखौ बे आपकामिं 2025 बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों सुंथानानै लाखिनो थाखाय हानायमानि नांथाब नाजा। दा समावनो खामानिखौ माव आरो माव। बिपिएफ पार्टियाव थानानै 15 इयार्स डिपुटि चिफनि चेयाराव जिरायनानै जोंनि बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनो सुजुग आरो सुबिदा मोननाय मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिया थांनाय 2020 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव 12टा सीट लानानै बीजेपी पार्टिखौ लोगोसे एलायन्सआव लाफानानै जोंनि बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ पलिटिकली खायदा बोराय बाहायनानै बिसोरो
सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय आरो बे 2020 मायथाइयाव बीपीएफ पार्टीया 17टा सीट मोनब्लाबो माखासे पलिटिकली डार्टी षड़यन्त्रनि थाखाय बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनदिया। दिनै बीपीएफ पार्टीया खेबसेनि थाखाय बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनैनि थाखायनो दिनै जानो हागौ मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांमोन बायदि बीपीएफनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा गोसोआव गोजोननाय मोनाखै, गावबा गावनि माखासे सान्थौखौ हजम खालामनो हायाखै। खेबसेयावनो दा दिनै जायखिजाया पलिटिकल पार्टीनि पलिटिकल लिडारानो जायाथों मानो बैसोरो जाय पजिशन जाय मोनसे लेभेलखौ मोननो हायो जों रायजो राजानि मोनफा मोनफा नैबे बेसेन गोसा भटनि थाखायसो। दा दिनै जायफोर लिडारफोरा जों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ मोनखांनानै जा मोनसे पजिशन मोनो बे पजिशनाव थांनानै जा मोनसे पलिटिकल क्रेडिट मोनो बे पलिटिकल क्रेडिटखौ गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि जों रायजो राजानि सिगाङावनो जों रायजो राजानि मेगन सिगाङावनो फावथिना ड्रामा दिन्थिनायखौ जों नुनोबो मोनफिनो। दा बेफोरबायदि माखासे आखुनि लिडारफोरखौ मानगोनां रायजो राजाफोरा जेबो माने इम्पर्टेन्ट होनाङा। दा दिनै सासे सैथो गोसोनि इयुन जेनेरेशनखौ लानानै इन फिउचार मोजां सिमां सुजुग्रा मोजां बाथ्रा सानग्रा सासे सैथो गोसोनि लिडारफ्रा जायखिजाया पार्टियाव थायाथोंआनो मानो बे पार्टिनि इमेजखौ जेब्लायबो इन फिउचार रायजो राजानि नोजोराव गोजों जोंखोल महरै गालांनो नाजाबाय थायो आरो बे मोनसे पजिशनखौ गालांनो थाखायनो जोंनि बर' हारिनि बा आपकामिं इयुन जेनेरेशननि आखायाव लेभेल हिसाबै मोनसे माने रुल्स हिसाबै दायित्वखौ बिबान होलांनो नाजालांबाय थायो। बे बिथिंनि बेलायाव मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांमोनाबो गावसोरनि बे बीपीएफ पार्टीयाव थानानैनो जोंनि इयुन जेनेरेशनफोरखौ लाफानानै बे बीपीएफ पार्टीनि गोथार महर मुस्रिखौ रायजो राजानि सिगाङाव जेब्लायबो गोजों मोनसे आलारि बाथि महरै गालांनो थाखाय खामानि मावलांनानै आसि थुनाय इयुन जेनेरेशनफोरखौ फोरोंलांगौमोन। नाथाय मा बुंनो दिनै माखासे ओरैबायदि लिडार्सफोर दङ गावबा गावनि बेनिफिट्सखौ मोननाय लोगो लोगोनो गावबा गावनि माखासे क्रेडिटखौ मोननाय लोगो लोगोनो गावनि मुलाम्फानि बेसेनखौ मोननाय लोगो लोगोनो गाव जाय जायगायाव दं बे जायगाखौबो दिनै एसेयावनो बावगारनानै गुबुन मोनसे गोदान जायगायाव दिनै बास्लायहैयो। लोगोसे गावदि बे जायगाखौ मोनदों माबोरै मोनदों सोरनि थाखाय मोनदों बेखौ बिसोरा साननोनो सम गैया। नाथाय बिसोरो दिनै रियलाइज खालामदों जायफोर लिडारफ्रा जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै गावनि थाखानाय जायगाखौ गारनानै गुबुन मोनसे गोदान जायगायाव थांदों साफ्रोमबो लिडारफ्रा दिनै रियलाइज जादों। बे जायखिजाया पलिटिकल पार्टिनियानो जायाथों मानो दिनै रियलाइज जादों आरो स्पेशली मोनसे बाथ्रा बुंगोन आं दिनै थोंजों बाथ्रा बुंगोन जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बायदि रावबो लिडार गैया। दिनै बेफोरबायदि लिडारखौसो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बे पलिटिकल सिस्टेमाव नांगौ। नंगौना मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ जों जुदि आखायाव लानानै जोंनि बे बीटीसी पलिटिकल सिस्टेमखौ सालायनो थाङोब्ला आसाम स्टेटनि अर्डार बायदियै जोङो खामानि मावबाय थानांगोन। जेराव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना गावसोरनो दैदेननाय बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टनि समाव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि पलिटिकल लिडारफोरनि अर्डार बायदि बिथोन बायदि बे 5 बोसोराव बिटिआर ओनसोलनि सिङाव खामानि मावनो गोनां बायध' जानानै फैदों। बिसोर जेबोखौनो बुंनो हायाखै खारन बेनि गासैबो गुबै जाहोना जाहैबाय बे थांनाय 2027 जानुवारिनि बिटिआर एग्रिमेन्ट जाय बिटिआर एग्रिमेन्टनि दफायाव माखासे बाथ्राफोरखौ लिरनानै लाना फैनाय जादों आरो बैफोर माखासे लिरनानै लाबोजानाय बाथ्राफोरानो दिनै आसाम स्टेट गभर्नमेन्टनो माखासे पावारफोरखौ हरदों बे जोंनि बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै गावसोरनि गोसो बायदि बाथ्रा बुंनो हानाय गावसोरनि गोसो बायदि गावसोरनि चइस बायदि जोंनि बे बिटिआर ओनसोलनि सिङाव खामानि मावनो हानायनि दा दिनै बेफोर गासैबो गोरोन्थिया सोरनि दिनै सोर फिननाय होगोन बेखौ दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि बे पलिटिकल केरियारखौ बे थांनाय 5 इयार्सआव गोसो बायदि सालायनो मोनाखै मालायनि अर्डार बायदिसो बिथाङा सालायनो गोनां बायध' जानानै फैदों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोजोन मोनसे प्लेटफर्माव थानानै जोंनि बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हायाखै आरो सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनाखै। बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव गोबां रोखोमनि पलिटिकली गुलाय गुजाय जानायखौ जों दिनै नुनो मोनदों। थांनाय 2003 फेब्रुवारि जा बीटीसी एकर्ड मानाव गेदेर बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै आरो बे बीटीसी एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय लिरनानै लाबोजाखानाय माखासे संबिधानिक मोनथायफोरजों लोगोसे बीटीसीआव थानाय
माखासे पावार एन्ड फांसनफोरखौबो थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां फंबर बिथांमोन बायदि माखासे जों बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा गावनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखायनो खोमानानै लाना फैनाय जादोंमोन। दिनैयो बिटिसि एकर्डनिफ्राय साबसिन हामसिन एकर्डखौ जुदि लाबनो हायाखैमोनब्ला बे बिटिसि एकर्डखौ दांनांगौनि गुलाय गुजाय खालामनांगौनि जेबो दरखारबो गैयामोन। बे बिटिसि एकर्डआव जेरैबायदि लिरनानै लाबोजानाय दङ गासैबो ए टु जेड थाजोबगोन जास्ट फर बिटिएडिनि मुंखौ बिटिआरल' खालामनाय जाथोंसै होननानै लिरना लाना फैनाय जागौमोन। दिनैयो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि सासे सिइएमनि सासे डिपुटि सिइएमनि सासे इएमनि सासे एमसिएलनि कुनु मोनसे लिगेल माने स्टेटास गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बेराफारसेथिं एसेबां रोंखा राखा जाय लिडारा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्डखौ लिडिं खालामबोनो मोननाय। दा बेफोरबायदि माखासे गोरों सान्थौनि लिडारफ्रानो गावसोरनि माखासे बेनिफिट्सनि थाखाय गावसोरनि माखासे मुलाम्फानि थाखाय बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ दिनै मावनानै लाबोबाय नामा बेफोरबायदि माखासे गोबां रोखोमनि गोबां सोंथिनि बाथ्राफोरखौ साननानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दा समाव माने गुलाय गुजाय थासारियाव दिनैसिमबो थानो गोनां बाध्य जानानै फैदों। दिनै मानगोनां फंबर बिथांनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला ए टु जेड जेसेबांखिनि जों दा समाव मोनदांथिदों जे जाय समनिफ्राय मानगोनां फंबर बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थादों आरो गोलाव सम मानगोनां फंबर बिथाङा जोंनि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदों आरो बै लिडिं खालामबोनाय समाव मानगोनां फंबर बिथाङा मा बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोदों बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै निस्सय गोसोआव दङ। आरो मानगोनां फंबर बिथांनि लिडिंआवनो बिथांनि दैदेननायावनो जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव जागायजेननाय लाइनाव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन महरै लिरनानै लाबोजाबाय। दा दिनै सोंथि खालाम मानगोनां फंबर बिथांनिसिम जे माखौ लानानै आरो मा जाहोनाव दिनै कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसनखौ लिरनानै लाबोनाय जाखो सोंथि खालाम। जोंहा मोन्थाय दङ सोंथि खालामनो थाखाय मिथिबाय। जाय मानगोनां फंबर बिथांनि लिडिंआव बिथांनि दैदेननायाव जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि महरा कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसननि महर मोनदों आरो दा समाव बे फंबर बिथाङानो इउपिपिएल पार्टिखौ दैदेनगासिनो दङ। फैबाय थानाय समाव मा गेरेन्टि दङ जे बे इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल केरियारा डिस्ट्रय जाहैया होननानै मा गेरेन्टि दङ? दिनै जोबोद साननो गोनां बाथ्रा ओरैबो साननो गोनां ओरैबो साननो गोनां। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जों बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा मोनसे माहारि महरै गायसननानै गालांनो थाखाय दिनै साफ्रोमबो दिनै खस्थ' साजाला सहायबोनांदों। दिनै बेसेबांबा गोलाव सोमावसारबोनायनि उनावहाय बिएसि बिटिसि बिटिआर बायदिखौ जों मोननो हाबाय। नाथाय बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोनो हानाय जा पलिटिकेलि रुलिं बे मोनथायनि गेजेरजों दिनै माखासे जों बर' हारिनि खुगायाव गोदै गोदै बुंनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ फिदिंग्रा लिडार्सफोरा गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनैसिमबो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ थगायनाय हुदाखौ गारनो रोंलिया। दा बेफोरबायदि माखासे गुनजेत आखुनि गावनिखौल' मिथिग्रा गावनि थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै गोदै गोदै बाथ्रा बुंफ्लाहैग्रा बे स्टाइलनि लिडारफ्रा जों बर' हारिनि जायखिजाया सिस्टेमाव बिबान लानानै जोंनि माखासे बर'नि सिस्टेमफोरखौ दैदेनलांनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला जेब्लायबो जायखिजाया बबेबा मोनसे समाव बेफोरबायदिनो गुलाय गुजाय थासारियाव थानो गोनां बाध्य जानानै फैबाय थागोन। बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों गावबा गावनो सांग्रां जानांगोन। जों गावबा गावनो बर'नि सोर लिडारा माबायदि सोर लिडारनि आखुआ माबायदि जों सिनायना लानानै जोंनो गावबा गाव साइड जानानै थानो रोंनांगोन। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।